जों चिनी रामचंद्र घाटनी डन बस्को स्कूल बाय चिनी बागलाबारी जे लामा थांमोननि लामा मगलान लामा अब ताबो हाईवे स्टेट हाईवे खालायजाबाय दङ सामुं चेंजाक मानो ताबो बुति खायै खालायजाबाय दङ तिनि नायलेना फायलायमाने चिनी बरम गोनां चिनी ससियेल वार्कार चिनी अजामारनो तियो बेखाय लामा वाति थांमोन रलगिनो जे एजेंसी बरक और फाइका बर टांना शुरू खालायका साल कलगमा बिसि कलगमा अंखा अब सावै लाभ करे सरकार फाइका सरकार थांका लुकरंनि दाबि तंमनि अ लामा स्लामै रिनानि बागै तामुनि हिंका बंनि बोसाबोतैनो डन बस्को स्कुल तुइ परिनानि लेखाय जिंजा चिनी बरम गोनां रूपबाई चिनी ससियेल वर्कर सुमन बाइसं चिनी अमरदीप बाबू सन साका स्कुल थांद्रफानो अमनि सिगां रिपेयरिं खायरिनानि बागै अ लामानो जों रिपेयरिं खायरिका स्कुल जाते फायमोन मते ताबुका ब्लेखाय तंथका मजे स्टेट हाईवे का लामा कतरंखा ताबुक चिनी लुकरक गारि खुंनो खुंटाम स्कुलनि बास र ताब थानान बागै ब्लेखाय सुबिदा मोन आमसानि लुकरक बा हामजाका अ लामानो मोसे वार कतरका तांगे रिनानि बागै जोंखा खालायो चिनी रामचंद्र घाटनि ते गोबां मामसायो इतिमध्येनो काम शुरू खायका स्टेट हाईवे नि गोबां मामखा ता कैसा मिया इंजिनियर बो सालाय आं साइमानखा चिनी समत पद्दर बिल हते पहरमुरा 7 कोटी ताकानि कयदिन बिसिङनो टेन्डार नै अब बा लामां खाना आनि विधानसभा केन्द्र कि संसदलाय कि खयं सकलाय अमति खैन रामचंद्र घाटनि गोबां लामा जेता 80-90 बोसोर 100 बोसोर खालाय जायगा अ लामा तिनि स्टेट हाईवे र खालाय जाखै दङ आगाम दिमतेबो खालाय जानाय जों खालायो जों थानसा तंगै बबागारेन तैफांबाय सबा खाय तंखाय दफा हानि कगनो वानसगै सबा खालाय तंखाय बसकांगो डेभलपमेन्ट बंनाय चिनी दफानि मानथायबा जों सेगै तुबनाय बेका आबुनि बागैनो जे तिनि जों लेखे तंथगौ तामनि हिंकाय अर जे चिनी डन बस्को स्कुल लामा जे कामिनि यांगो पागलाबारि तार मगलान कामिनि बररक दिनै बसाबती रंग तुबुय अर परनानै लायके लामा काहामते सेबमानानै होनो खाख्लायो अमतिखायनो लुकुरंनि सुबाचो नाहारै बसकांनि सालो जों तेबो कत लामा जे खालाय जायगा अ लामा रंग खायरिनाय सुनराय कामि लामा आगिव इ बजायगा आव बयरिखा तिनि थाङै नुखा सुनराय कामिनि जे लामा अमुबो तिसुंनाय नै आं प्रपोजाल रिखा हयतो बाजेट सफायखाय आबो तिसुं थाङा होनना आं खाख्लायो।